কখনো ini programनि माध्यमे जों मेसेज होनाय जे जोंनि 1947 जों जे भारत स्वाधीन मानि पड़िब जों 72टा बছर लाइफिनका दाबो 15 आगस्ट सालनि खाना साथाखिया 15 आगस्ट दिनै भारत स्वाधीन मानि सालनो संखालायनाय थाङै दङ अब नतैनो जों दिनै आगाम सारा भारतवर्ष बेदि जोंनि शिल्पा बाहायना सारा भारतवर्ष जोंनि शिल्पा बाहायना प्रत्येकटा विधानसभा व्यक्ति दिनै प्रग्राम खुंजानाय दङ अबनि बागैनो जों दिनाव जागौ चिन्तागला विधानसभा बिथिङाव जोंनि युवा मोर्चाराव आरो युवकनि गथ'फोरनि माने फेस्टिभेल मेजाज नतै मेसेज जागौ संगठन विभागनि बोसोरनि थानायाव कर्मसूचि रहता जों प्रत्येकटा परिवार जों तिरंगा फिल्म प्रत्येकटा नगद माने उत्सव माने उत्सव मेसेज जों जतन पालन खालामनो